खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं फेसबुकनि रजेनो। खन्थाइखौ लिरदों बेन्जामिन मुसाहारि आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। फेसबुकनि रजेनो। सोर रजेनो? मा मुं नोंनिया? नोंनि बे भिडिअ फट' होनायफोरा आंनि गोसोखौ बोदोर खालामबाय रजे। बिउटि प्लासाव होनानै फेसबुकआव फट' आपल'ड होनायफोरा आंनि गोसोखौ जावलियासिन खालामबाय सना, जावलियासिन खालामबाय। माब्लादि हरनो हागोन आं रजे नोंनो मेसेन्जाराव मेसेज, नोंखौ खेबसे आइ लाभ इउ होननो, नोंनि बे गोदै गारांखौ लाइभ खोनासंनो, नोंजों फन रायज्लायनो। बबेनि नों रजे? साहसबो जाया नोंजों सना, नोंनि फट'फोराव कमेन्ट होनो, नोंनि फट'आव लाभ इम'जि हरना, नोंनो आंनि मोजां मोननायनि इसारा होनो। माब्लादि आं साहस जागोन नोंखौ खेबसे आइ लाभ इउ होननो। माब्लाबा गोसो जायो नोंनो मेसेज हरनो, नाथाय माब्लाबा गियो नोंजों सोबा जानो। नोंदि आंखौ मा सानो रजे, सोर मिथिनो नोंनि साननायखौ। नाथाय रजे आं आंनि बे बायग्लिनाय गोसोआव नोंनिनो मुं लिरनानै दोनखाबाय। नोंबो माब्लाबा रजे आंनि फट' पस्ट होनायाव इम'जि होना इसारा होदो रजे। जुदि नों आंखौ थार गोसोजों मोजां मोनखोमायोब्ला एसेब्लाबो इसारा होदो रजे। माब्लादि आं नोंखौ मावजि होनना जंखायनो मोनगोन, माब्ला सानसे हरसे मेसेज गेलेनो मोनगोन, इसोरा माब्ला आंखौ साहस होगोन नोंखौ प्रप'ज खालामनो, इसोरा माब्ला जोंनो जरा बानायगोन, नों माब्ला आंनि बे बायलुं गोसोआव हाबगोन। एसेनोसै, गोजोन्थों। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो फेसबुकआव नायदोंब्ला जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक खालामनो दाबाव। गोजोन्थों।